हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरलायबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, फुजा नार्जारी अफिसियेल बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामदों बर'नि मुंदांखा एक्टर बिबेक आरो एक्ट्रेस महरै फावखौ खालामदों फुजा। लोगोफोर, बे भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों नों बुंबोला आरो बे भिडिअनि डिअपि आरो एडिटरखौ खालामदों जिहुल बसुमतारी। मुवायाव दं मिजिं इस्लारि, करिय'ग्राफियाव दं मानव लाभलि ब्रह्म, लाइटआव दं बिरबल आरो ससिल, सिंगाराव दं देरहासात बर' आरो फुंबिलि बसुमतारी, लाइरिक्स टुनाव दङ देरहासात बर', मिउजिकआव दं ज्योति दैमारि, प्लाटआव दं सुनिल सिएच बर'। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो हिट जादों। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला फुजा नार्जारी अफिसियेल चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, नेक्स्ट आपडेटआव दं रामसि आरो क्रेसन बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावबो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों आं सानो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामदों सिमां सैनारि, सबिता रामसियारि आरो मिथिंगा बर'। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौबो अलरेडि रिलिज खालामनानै होबाय। लोगोफोर, दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला रामसियारि क्रेसन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैयो।